फंबाय गासिबो गावनि बेखौ माथो खालामो बेबो साखा मोनसे थायगासिनो बिदि गेलेनो बुवा गेलेनो जों बिसिबां खामायगोन आं नों मिथिखाया होमबा फंबाय नोंलाय मा खामायग्रा अबाव फंबायनि बेखार नालै आंलाय बोथ' बेखार जाखो आंलाय बोथ' बेखार जाखो मा मावो नोंलाय दे बेखार आंला खावलायथ' बिमानिफ्राय थाखा खावै बेयावसो गारफैयो नोङो आंला बे बाल गथ'आथ' खालि पाबजिल' बेखौ नोमासो खिथागोन आं बेखौ लाबोनानै बिदि फोरोंबाय नोंसोरो बिदि फोरों गथ'नि लाइफखौ जाजोबगोन माथो नोंसोरलाय र' बेटा र' आं सिगां लगायगोन र' बेटा र' मा र'लै बेखौ बिदि फोरोंसै नोंसोरलाय नोंसोरजों बिदि लाफा गावस्रा बेखार नालाय बिमा बिफानिफ्राय मोनबोयो नालाय बिबानो थाल्ला दहाय खावलानि बिमायाबो आंखौसो मा बुंदोंमोन नों बुंफिनलाय माखौ नेक्स्ट बुंफिनलाय बे गथ'खौ बिदि फोरोंसै नामा Waduh, befoorbaदिखौ डिस्टार्ब खालामबाय दा डिस्टार्ब जिरायफिनदो नै हिनजाव फन हरगासिनो र' फनखौ डिस्टार्ब र' हिनजाव फन हरगासिनो दोनथ'लाय बागि ओइ हेलौ बेबि हेलौ हेलौ बेबि माथो रायलाया नैलै बेबि नोंखौ लोगो हमनो आं माबा फैसा खामायगासिनो दं नोंखौ लोगो हमनो आं फैसा खामायगासिनो दं बेबि आं नायनो दोनाखैलै बेबि नों मानो एसेबो बुजिया मानो रागाल' आं बिदिबा जा दुखु मोनोलै खामानिबा गैया मा हिनजावलाय गाबनाङा बिदिनोलै दानि जुगाव नों मानो बिदिब्रा अख्रा खालामबाय थायो जाना लाग्रोनांसिगोन मोजां गेसावसो माथो ओइ मोजां गैला नामा जांदां खोमाया गोराथार माथो गयाबो solidलै गया हिनजावाबो सिक्स पेक गैयिनि थाखाय गारना थाबाय आंखौ आरो दाख्लैबो खावब्लामोन आं होसोबावदोंसोमोन आंखौ बुनो होननानै आंनाबो बिदा गग्रायाबो देन्जारथार नालाय बिनिया नोगोदथार बुबो बडिखौनो बानायमारासिगोन आं सिक्स पेक बेदरल' बानायगोनलां माथो खालामनो होनबा apa ada buat
गिलिथारबो दामबोलाबो 1 5 10 गासिबो जिरायनायनि अखाबो हानाय बोथोर बाहेरायाव गाज्रि बांद्राय न'आव बानायदों बे हिनजावखौ हेफाजाब नांगौ बे हिनजावनो फैसा मोनाबा ओमफ्राय होगोन ना मानसिखौ बासो माथो खालि जौ लोङो माथो जौ फाग्लासो जालांबाय खोमा जौ लोंबाय थानायनि माथो जोंना लोगोबाय फैनायसै सोरबाया लैथोनिया माथो जौ फाग्लासो जाथारबायलै औलै आंहा बिमा बिफाजों नांलायै जौ लोंग्रासो जाबाय माथो हगारजानाय जाबाय जौगाजानायनो बारासो जौ लोंनाय जाबाय माथो गोसथोनायाबो गारबायब्रा बेफोरखौनो लोंसाबबावाबा माथोबाव माथो गोसाथारबो बथलाबो थालायला माथो लकडाउननि बेदरबो गैया माथो खालामनो महाराजाखौनो लाना फैबाय आं बेखौनो जानांसिगोन हाब गोदाथार गंसेलां गरसे आला बे गरबायाबो दाख्लै दम होलायबावदों बे आंखौ बिनानाव जोंलाइन मारि लाथोंसो बे गरबा गुन्दा दावलाया बिनानावखौनो गुन्दाया आरो बे बेजों लोगोसे खावब्लामाबो सापर्ट होनानै आं बिसोरजों आंखौ बुनो नागिरलायबावदोंसो बिसोरो लाखिगोन आं खावब्ला नों गवा खिथेर लाखिगोन आं नोंसोरखौ र' बडि बानायगोन लाना बडि सिक्स पेक 있어. 누나 싫어. 저 방아만 쓰이죠 동안에 이거 가능하다는. 나 이제 나가면 이거 우리
dong lithunga. Ini एसे दुखुनिनो लोंसाबायदां एसे बियार नोंबो लोंनो लोंबालाय लोंजायोमोनलै फैसा मोननानै जौ लाबोबाय थायोब्रा आंलाय मोनोब्रा बिमा बिफानाव देख'नानै लाबोयो आं माथो खालामनो मेगननि मोदैफोरानो लाबोयो आङो दुखुलै फंबाय मामालै लैथोआ हिन्जावा बेनोमोन आसोल बैलाय गरबानि बिनानावालाय हायथुआ लाब गैयालै बेबायदि हिन्जाव गोसोखांनानै मा गैया लाब थायो आं बावनोनो हाथारासै बेखौ साबजेक्ट सिखायनांगौ आंखौब्रा अबहाय मेरला दं अबहाय मेरला दंलै नों रायलायना होनो हागोन आंनो हायोब्रा ओरैनो खुगा गेवनायनि एसे लोंना होदो बाय बोनानै हो मेथाइया जाना हो लकडाउननिलै बेदर फिसाबो मोना बेखौनो जासाबाबा माथोबाव खेबसे बाव आरो बे खावब्लाजों मेब्लाजों आंखौ बुनो नागिरलायबावदोंसो बिहाबो बे गरबानि बिनानावनि थाखायनो आंखौ बुनो नागिरलायबावदों दाख्लै होसोफ्रामबायब्रा आंखौ बेफोरखौ मा टेनसन खालामदोंलाय बेफोरखौ माथा मारिबाय थाया लोंना हो आंबो नोङो लोंना हो आङो लकेल जिम बानायदोंनो फंबाय नै सिक्स पेक ओंखारहां आइडियाफोर दंबा होदोब्रा आंनो दङब्रा रौनो जागोन एबारे थाङा दलद दोनजोबदां बिसोरखौ दे एसे आइडियाफोरखौल' मोजां आइडिया होबाय थाबानो जाबाय आं होनोसैलाय नोंनो आइडिया नांगौथ' आंनाव मोनसे आइडिया दं दे बुंदो माबायदि आइडिया सासे आंनि लोगो जाफ्लांबाय थायोलै उसु मास्टार दङ सोर उसु मास्टार बेलाय सोलोंनो गोसोबा दङब्रा सोलोंबा गोसोथ' दंलै बिहाबो खावलामखौ नागारथारा आङो खिथेर होखारनासो गारगोन आङो गाबोन लोगो मोनसै जाया होमबा जायो गाबोन फुङाव थाब फोजावहरबानो जाबाय आङो थाब सिखारद्रोआलै आंजों गैयालै आं सोरसोबा फाग्लासोनि मानसिया आहा सोबसैलै बुस्थुआ मोजां नङालै होमब्ला बे सोबाबा आहा सोबसैलै जोब गैयालै गरिब मानसि गंसेल' बेबो दहाय दखानाव लायब्रबनाय बे जौखौ लायनानै फैदोंमोन आं दहाय गोसोथोनाय गैथ'आ नालाय लानानै बाहायलै होमबा गोसोथोनाय मानो होमबा सिख्लाफ्रा थगायोना खिन्थु आंनो गरबानि बिनानावखौ नांथारगोनलै जेरैखि जायाबाबो आंनो रायलायना होथारनांगौ नोङो जागोनब्रा र' लासैनो खावना लायनांगौलै दा मोनायाव थांनो थाङा नोंलाय जायो थांमारगोन दा थाङोब्रा बिदि होननानै दा न'आव एसोना थालै नोङो आं हिन्जाव नङाना न'आव एसोना थानो होमबालाय नोंजोंथ' माथो गथ्रा बेफोरखौ सोब्बाय ओइ फाग्ला मा खालामनो नागिरदोंलाय मा खालामनाय जाखो बिलाय सोब्बाय थायो नामा जाम्बा सोबाबा माथो बिसोर मेगननि मोदैखौ फोरानो नों बुजियालै मानसिया माबाखौसो फोरानो जाम्बा 10 थाखा लाथारदों एबारनिफ्राय गाबोन जासिगोन माने नैखौ गालांसै आंखौ गाखोनो हाबावगोन नालै माथो गोजौथारबो बोखांब्रा एसे बोरैबा गोलैगोन दाख्लैखौ खिथेर लाफिन थांला आं गियाबो गारालै आंबो दिनै लकडाउन समावलाय गोसोनायबो गैया फन रायलायनो मालाय गोदाव सोरावथार माथो बिदिनो जाहैबाय सिगारेट लाबोदोंमोन आं गंसे बेखौनो सोमसै नामा दे बरनदो माथो खालामनो गांहाबना दंगासिनो दं ओंखायनो गंसेल'लै फंबाय फैसायानो गैया लकडाउनावलाय अबायनिफ्राय मोननो बिमानिफ्रायलाय बेसेबां खावै लाबोबाय थानो दे लगायदो ससे होनोसै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 101 102 103 104 105 106 107 108 109 110 111 112 113 114 115 116 117 118 119 120 121 122 123 124 125 126 127 128 129 130 131 132 133 134 135 136 137 138 139 140 141 142 143 144 145 146 147 148 149 150 151 152 153 154 155 156 157 1
मालफ्रा दिनै रावबो फैयाखै बेखौनो रायलायना सानसे जानो अबाव थांदोंथाय माथो मेब्लाया न'आवबो गैया हिनजावसो लोगो हमहैदों नामाथाय नङा होननाया हिनजावजों मैया नांलायबाय थादोंमोन ना बियो ना हमनासो लाखिजाबाय लोगो बेखायनो सिंगेला मोजांलै आंनियानो मोजां जादों बेनिया ना मा बुङो बै दाख्लै जोंजों बुना हरजानाय नङामोन दा बाला दिनै फैबावलायबाय फैबावदों